खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 30 मार्च खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा करोना भाइरास कोविड-19 नि थाखाय 24 सान लकडाउन होनायाव हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा गोरिब सुबुंफोरखौ मदद होदों सानसे हाजिरा मावब्लानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया जोबोद हालाय हाफाय जानायखौ नुनानै संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा माइरं आलु थाव दालि अनसुंथाइ होदों दानिया फै माखासे नुथाय नायदिनि आयजन होलांदों जोङो जिथुनाखि माइरं होगोन थाव होगोन बिलाहि आलु गासिबो बेखौनो माने होजोबलांगोन आरो ओमफ्राय दा नोंसोरो गासिबो नोंसोर दै गुदुंबो लों जों दै गुदुं लोंखायो ओमफ्राय दा लोमजानायफोर दं नामा लोमजानायालाय दा बर्थमान लोमजानाय थायोब्ला फटकखिनि फन हर नङाबा माने बेमारा बारानिफ्राय बारासो फैदों होननाय खोनादों आरो जुदि बारा जुदि जायोब्ला गावनि थाखायनो खस्थ' नोंसोरबो जागोन आरो जोंबो जागोन बेखायनो जों आवगोलावनो जोङो माबा थाखानांगौ आरो एक्सेप्ट थाखानांगौ आरो नैबे माइरंखौ नै नों होनाखै दा आरो नैबे थांलाय फैलायखौ खालामना न'आवनो सिरि सिरि दंफां सायाव जिरायना गामिफोराव बेरायथ'नो होथ'वाखै आरो जुमायफोरखौ लोङो नामा जिहेतु दा बिश्वआवनो एकदम बिश्वआवनो जिहेतु बेमार मा बेमार जादों होनना मिथिबाय दं कर'ना भाइरास थिगखौ मिथियो बेनि जाहोनाव दिनै जोंनि भारत सरकाराबो जुदि लकडाउन माने न'निफ्राय ओंखारनो मोनि बानायनाय गोनां जादों जिहेतु बे बेमारनि राहा लामा गैया दिनै बरनथ'नो हायाखै बिनिखायनो जों न'आव थानायानो जोंनि सेफटि बा बेनो जोंनि ट्रिटमेन्ट होननानै जोंखौ दा जों मिथिना लानांगोन बुजिना लानांगोन आरो बिनि जाहोनाव जोङो जाय हाजिरा मावग्रा बे बिथांमोना दिनै बिराद खस्थ'नि गेजेरजों जाग्रामोन नामा दैलि खामानि मावो दिनै स्टार्टनिफ्राय दिनै 10 दिन जाबाय 10 दिन बन बिनि गेजेराव 10 दिन नोंसोर हाजिरा मावग्रा जा नङा होमबा खामानि मावना जाग्रा नोंसोर बायदिया दा उसुबिदायाव फैदों नामा बेखौ जों नायबिजिरनायजों लोगोसे जोङो बे संकं हालामनि लाइमोनफ्रा बे नोंथांमोननो न'खरसेयाव गैथारि जों बयनोबो नङा जाहाथे सुबिदा मोनसान्दि सरकारनि सुबिदा मोनसान्दि बायदि बायदि आफादफ्रा दिनां होफैनो रेडि जादों बिसोरबो खिन्थु बैखौ माला मोनफैगोन बिनि जोङो ठिकानाखौ मोनथ'वाखै जिहेतु जोंहाबो जोंना बे संकं हालामनि लाइमोनफ्रा मावनांगौ मोनसे जोंनि ओनसोलखौ फोसाबनो हानाय हायैजों बे उननि खोथा खिन्थु नोंसोरबायदि उसुबिदाथारखौ जोङो जुदि सहाय होनो हायो नामा होननानै जोङो साफ्रोमबो गावनि पकेटनि खामायखौ बुथुमलायनानै न'खरसेयाव माइरं 5 केजि लोगोसे आलु सेरसे बिलाहि सेरसे थाव आधा केजि जानाय थाव साबोन डेटल साबोन थुसे आखाइ सुनो थाखाय थरसे बिनिफ्राय आलु होदों संख्रि होदों थिग बायदि जोङो मोनबा 6टा 7टा 8टासो आइटेम जिहेतु नांगौ बेखौ जों होदों माने साननैसो सोलिनो थाखाय दा बेखौनो जोङो बिनि जाहोननि थाखायनो जों फैनो गोनां जादों संग्राय लाबोबा मोजां जायो दालि आलु जाहाथे नोंसोरो दा लकडाउन होनायाव बाहेराव दा ओंखारलांथ' बे जानला मोनला बेरायलाबायथ'नाङा बेरायनायखौनो ओंखायनोथ' दा जों बेरायोब्ला जोंनो दिनै बे भाइरासआ हाबगोन बिनि थाखायनो गावबा गावनो साग्रिद जानाया मोजां जाहाथे बेमारा दाफैथों दा जाथों नै सिखाखौ दालि सेरसे होदों आरो नोङो थावबो होदों नै थावबो आधा लिटार होदों संख्रिबो होदों आरो बिलाइथि बायगनबो होदों आलुबो होदों बेखौ हानायनि आवगोल आखाइखौ साबोन डेटल साबोनजों मोजां सुबाव सुनानै मोखांफोरखौ सु गुस्थिफोरखौ सु आरो खनसे दुगै साफा थादे माबा बेमारा साग्लोबनो हागौ आरो दै गुदुं फुदुं लों दे दुगै साफा दुगै दे दुगैया माबाना आरो बेफोर संख्रिफोर ओरै ओंख्रियाव होयोबा आखाइफोरखौ मोजां सुग्रा खुगाफोरखौ ओइनो थाव दालि आरो थाव
थावफोर मोजाङै थादो जिखुनु जाया 10टा आइटेम होदों बिथांमोनखौ बेजोंनो सोलिनानै जानो थाखाय आरो गिथाव बाथाव बेमारफोरखौथ' साग्लोबनो हागौ ओमफ्राय नैबे माइरंखौ जोङो संखं इउथ जोंनिफ्राय होदों आरो बेखौ लाइमोन हान्जानिफ्राय बेखौ 5 কেজি চাউল লগতে বিলাহী আলু আৰু তাৰ লগতে এই হ'ল দালি নিমখ লগতে চাবোন ডেটল চাবোন এয়া হৈছে লগতে মিঠাতেল আৰু আপোনালোককো মই বিশেষকৈ অনুৰোধ জনাওঁ যে সাৱধান যে কি বেমাৰ আজি পৃথিৱীত হৈ আছে এইটোতো আপোনালোকে জানে হ'বলা জানে তাকে আপোনালোকে জানিছে যদি বহুত ধন্যবাদ আৰু নাজানাই যদি আমি কৈ যাওঁ যে আমি সাৱধানতা হোৱাটো আমাৰ বিশেষকৈ প্ৰয়োজন আৰু দেশখন বচোৱাটো আপোনাৰো প্ৰয়োজন আমাৰ ল'ৰা বাচ্চা আছে সকলো দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহ আমি আপোনালোকে যি পাইছে এইটোৱে আৰামছে কেইদিনত যেতিয়ালৈকে চৰকাৰে নিদিয়ে তাৰ তেতিয়ালৈকে চলিবৰ কাৰণে আমি দিয়া হৈছে সেইখিনিকে লৈ আপোনালোকে সন্তুষ্ট হোৱাটো আমি বিচাৰোঁ ধন্যবাদ